एसेबांथ' बिदि मोजां बिल्डिं बानायाखै बिल्डिं नङा बे आरसीसी नङा आरोना बिदिनो जोंनावहाय आसाम टाइप न' दंमोन नालाय बेखौनो मडिफाइ खालामदों आरोना मोनसे मोननै मोनथाम रुमखौहाय माने बारायदेरदों आरोना किचेन ओमफ्राय डाइनिं रुम ओमफ्राय लिभिं रुम बेबायदिहै माने बारायदेरदों आरोना हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो दाख्लै आं सोंदोंमोन ना नोंथांमोना जोंहा न'आथ' 100% कमप्लिट जायाखै अलमस्ट 70% कमप्लिट जाबाय स' बेयावहाय आङो बुंदोंमोन कि नोंथांमोना जोंहानि हम टुर भिडिअखौ नायनो लुबैयो नामा होननानै स' बेयावहाय गोबाङानो आंखौ बुंहरदों जे औ नायगोन दिन्थिबानो जाबाय होननानै स' बेखायनो आंबो एक्साइटेड जाबाय दिन्थिनो थाखाय आरो जिहेतु 2 इयार्सनि बारायानो जाबाय दाबो ओंखाराखै बिराद दुखुनि बाथ्रा अब्लाबो दिन्थिनोसै आं नोंथांमोना कमप्लिट जायाखैबाबो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गोदान बिफांसो आरोना बेयो देग्लायसो फार्स्ट टाइम थायदो आं मिथिबावामोन बे बिफाङा दङ होननानै माने ओरैबायदि थाबनो बंला देरदो माने मा होनबावनो आरो बिराद थाबनो देरनानै फिथाइबो थायबावबाय जि समायना नै फिथाइया मोननै दङ आरोना नै ओइलाय थाइनै 7टा थायदोंमोननो फार्स्ट थायनायावनो मिथिबाय केमस्ट्रिया जेरै बंला थाबनो देरो थिग बेबायदिनो जोंहानिया खान्थालाबो साइजथार खान्थाला जि माबा मा होनोमोनलाय बिदिखौ सोमखाखा साइजथार हेन्डसामथार आं सेंग्राफोरखौ गुफुरखौ मोजां मोनालै बिदि सोमखाखाखौसो मोजां मोनो दा सोरबा गुफुर सेंग्राफोरा रागा सोंलायलायगोन थुदो बिदिब्ला आङो लामानिफ्रायनो दिन्थिनोसै आरोना नै बेनो जाहैबाय गेलाबिल सक बेयो मेन र'डा आरोना ओमफ्राय नैबेखौ जोंहा दखानखौ भारा होयो आरोना बेयावहाय खैथा रुम दङ आं मिथिया साननांगोन बेखौ जोंहा गोदो उन्दैनिफ्रायनो भारा होयो बेखौबो सिफायनोसै होनना बुंगासिनो आरोना बाबाया ओमफ्राय गोदो बेयावहाय सिरिया मोनब्रै दंमोन ओमफ्राय दा नै गोजौ खालामजोबनानै सिरियानो गैला बेयावहाय सिरि थाखो मोनब्रै दंमोन आरोना गोदो आं उन्दैयावहाय ओमफ्राय नैबेथिंहाय दाउ दखान माबा दखान ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बेंनाबारि थांनाय लामा ओमफ्राय नैबेनो जोंहानिया ओमफ्राय मामानि दखाना नैबे आरोना पिंक कालारा ओमफ्राय गेटनिफ्राय हाबनाय लोगो लोगोनो मोनसिगोन खान्थाल बिफाङा नै ओमफ्राय नै बेथ' दखान नालाय गोदो उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय न'आ माने बेबायदि जाहैबाय आरोना आयौ आं गिलायलायबाय माने बे न'नि डिजाइनखौ जा बाबायासो होदो आरोना मा डिजाइन होनगोन आं मिथिया माथो होनबावनो नङा होमबा मालाबा बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगोन दे गोसो बायदि बानायथोसै बिसोरो नङा होमबा देनां जोंनि गोसो मथे बानायगोन दा जिहेतु मामा बाबानि न' नालाय गावसिनि गोसो मथे बानायनानै लाथोंसै नङा होमबा ओमफ्राय दायो थुदो सिङावहाय हाबनानै दिन्थिनोसै आं नोंथांमोननो नैबेयावहायनो होनदोंमोन आङो ग्रिलखौहाय बेयावहाय होगोन आरोना लांदां दोनसिगोन बेखौहाय माबोरै मा खालामो बाबायासो मिथिसिगोन दा ओमफ्राय नै बियो मेन एन्ट्रेन्सआ आरोना बिथिंहाय आलासि फैबा बिथिंहाय हाबोसिगोन आरो
बिसोरो ओमफ्राय दरजाखौथ' आं बानायनाय आरोना डिजाइनखौ आं मोजां मोनो बिदि डाबल पाल्ला ना मा होनो बिदि मोननै बख'जानाया मबाइलाव फिसा नुदों एसे गिदिरानो रियेलावहाय ओमफ्राय थुदो बिदिबालाय सिङावहाय हाबलांसै ओमफ्राय नैबेनो हाबनाय लोगो लोगोनो बेयो लिभिं रुम जागोन आरोना माने लिभिं रुमखौ आं बिराद गिदिर दोनदों मानो होननानै बुङोबा जोङो ज' थानानै बिराद रायलायो माने आं न'आव थांबा जोंहा आब' फैयो बा जोंहा आयंनि फिसाजो बा आदैनि फिसाजोमोन गासैबो फैयो आदै मादैमोन ज' जोङो थानानै जायो रायलायो मिनिलायो नालाय बेनि थाखायनो आं लिभिं रुमखौ बिराद गिदिर दोनखादों जाहाथे जों टिभि नायै ज' ज'नानैहाय आड्डा मारियो ओमफ्राय नैबे खिरखिया ना गोदोनि न'नि आरोना गोदोनि न'नि माने बिथिं अलरेडि न' दंखायोमोन नालाय बेयो जास्ट सिफायनानै लुदेरनाय आरोना स' बेनि खिरखि बोरायखौनो होनानै होबाय ओमफ्राय बियो आलासिफोर फैयोबा बेयावहाय दोननाय जागोन आरोना बेयो गेस्ट रुम ओमफ्राय बै मोनसेया बाजैमोननि रुममोन ओमफ्राय नैबे बारा गिदिर नङा बियो थिग थाकानो गिदिरानो ओमफ्राय नैबेथिं हाबनोसै थुदो नैबेयो जाहैबाय जोंहा देख्लानि रुम जागोन आरोना बिराद गिदिर बेबो बेयावहाय सिगाङावहाय देख्लाया थाखायोमोन ओमफ्राय बेखौहाय सिफायनानैहाय गिदिर माने खालामबाय आरो बेयावनो जागोन दा खोमसि नुदों मानो होनना बुंबा भितोरावमोन नालाय बेनि थाखायनो एसे खोमसि ओमफ्राय नै सिगांनि न'खौ आं दिन्थिबाय बेयो आसाम टाइप जिहेतु न'आ बेयो ओमफ्राय बैयावहा बाबानि रुम आंनि रुम ओमफ्राय आदामोननि रुम दङ आरोना दा आदामोना थाथ'दों बेखौथ' आं बारा दिन्थिबाय थाला ओमफ्राय बे दरजाखौ होथेनानैहाय बैथिं हैसिगोन आरो ओमफ्राय नै दाबो बिराद खामानि दङ मावजोबनाय जायाखै आरोना बिराद खामानि दङ ओमफ्राय बेथिंहाय थांसै थुदो नैबे दरजाखौहाय होथेसिगोन आरोना नैबेयावनो बाबामोन थायो ओमफ्राय नैबेयाव आं ओमफ्राय नैबेयाव बाजैमोन दंथ'यो आरोना दा ओमफ्राय बेयावहाय सफा थफा दोङो जिहेतु मानसिफोर फैबा जनाय बेखिनियानो आरो ओमफ्राय नैबेथिं बे दरजाखौ होथेनाय जागोन आरोना देख्लानि रुमजों माने बिदि कानेक्टिं दोनला बे दरजाखौ होथेनानैहाय बै सिगांथिं हैसिगोन आरो बबे सिगांथिं होननानै बुङोब्ला नै नोंथांमोना लिभिं रुमखौ नायग्रोनो हागोन बिराद गिदिर आरोना ओमफ्राय नैबेथिं बानायसिगोन आरोना दरजाखौ नैबे दरजाखौहाय होथेनानैहाय नैबे साइडआवहाय बानायगोन बे खिरखिखौहाय दोनला आरोना दरजाखौ बेयावनो बानायसिगोन ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे स्टेप गाखोनानै थांनांगोन आरोना नैबेनिफ्राय ओमफ्राय नैबेयावनो जाहैबाय डाइनिं रुमा बेयावहायनो जागोन बेयावहाय गोदो जाहा बाबाया केशियार मावोमोन नालाय रडालि बेंकआवहाय बेनिनो कागज पाति दोङो आरोना बेयावहाय गोदोनि जों उन्दैबानो बे बाबाया बेंकआव केशियार मावोमोन ना बेयावहाय प्राइभेट बेंकआवहाय ओमफ्राय नैबेथिं नै सिगांनि पुरना माबाफोर दोङो मा होनो गद्रेज मा होनो सुटकेस मा होनो इखो मा होनोमोनलाय जिखुनु ओमफ्राय नैबेथिंबो दरजा दोङो नैबेथिंबो दरजा दोङो ओमफ्राय नै जोंना न'फोरा खाथि आरोना नेइबरनि न'फोरा खाथि पुरा ओमफ्राय नैबेथिंहाय बेयावहायनो किटचेना जागोन किटचेनानो ओंखाराखै आङो एसे मोजाङै बानायनो सानदों नालाय बेनि थाखायनो एसे टाइम नांगौ जायो आरोना फैसायाबो बहुत थाङो नालाय बानायनायावहाय एसे टाइम नांगौ जायो स' बेखायनो ओमफ्राय बे किटचेनजों डाइनिं रुमजों ओमफ्राय लिभिं रुमजोंल'सो माने बारायदेरनाय जादों आरोना बाखिखिनियाथ' दंजोबखायोमोन न'आ जास्ट सेफायनाल' बानायफिनदों आरो ओमफ्राय नै बिथिंनिफ्राय जोंहा न'नि भिउआ नैबेयावहायनो ओंखामखौ संथ'गासिनो आरोना जोङो ओमफ्राय नैबे बाख्रि ओमफ्राय गारि दोनग्रा जायगा नैबेथिंनिफ्राय बिदि आरोना ओमफ्राय हासा खोबासो माबा जागोन आरो मोजाङै मा होनो मोजां नुगोन
बेनोमोन जोंहानि न'आ 2 ताला 3 ताला बिल्डिंथ' नङा थेवबाबो माने सिगांनिफ्राय माने एसे समायना न'आव थानो लुगैयो नालाय एसे समायना बानायनाय बायदि मोनबाय गोसोखौहाय सान्ति मोन्दों बाट दायो कालार सालार टाइल्स लागायबा सिलिं थिलिं लागायबा मोजांसिन नुगोन आरोना दाथ' ओरैनो थिग थाकानो ओमफ्राय गोदोहायबो न'आ जोंहानिया सिलिं गैयामोन प्लास्टारल' खालामनाय दंमोन आरोना कालार सालार फोनाखैमोन बाबाया जोंनो बहुद फरायनायनि खरसा होनांगौमोन ना आब'नि आदानि आंनि टेक्लानि दाथ' रावनिबो होनांला टेक्लानिल'सो होनांगौ आरो टेक्लानोबो आं मालाबा होयो नालाय ओंखायनो बाबाया माने बिराद बिन्दास जाबाय आरोना दा So guys, नोंथांमोनाथ' नुखांखाबाय आङो दिन्थिखाबाय बबे सोरनि रुम मा रुम ओरैनोथ' बारायदेरनाय रुमा मोनसे मोननै मोनथामल'सो ओमफ्राय बाखिखिनियाथ' थाजोबखानायखा बेखौ सिफायनानै बानायदों आरोना ओमफ्राय नोंथांमोननो देनांहाय आङो कमप्लिट जाबा दिन्थिजोबगोन आरोना जाब जुब बाबायाबो बेस्रा बिराद खस्थ' मावदों बेनि थाखाय बाबाजों आंजों मिलायनानैनो लुदों आरोना ओमफ्राय मा होनो 2 yearsनिबो बारबाय खोमा बेयो न'आ दाबो कमप्लिट जायाखै आरो दंबावो आधा बोसोरसो नांबावो नामा 1 बोसोरानो हमना ला कमप्लिट जानायालागि फुलि फार्निश जानायालागि ओमफ्राय नै बेयावहाय आंनि गारिया थाबाय ओमफ्राय नैबेयावहाय बाबानि गारि ओमफ्राय नैबेयो बाख्रि ओमफ्राय एक्चुअलि आंनि एक्सट्रा बाख्रि बैथिं लुनो नागिरदों आरोना बे बाबामोननि बाख्रि ओमफ्राय नैबेयावहाय टेम्परारि जोंहा ओंखाम सङो बेयावहायनो गेसखौबो दोनो बेयावहायनो अरदाबखौबो बनदोबो बेयावनो सङो उपाय गैया माथो खालामनो ओंखारजासिम नैबेयो किटचेन नैबेयो डाइनिं रुम ओमफ्राय रयला खिथाजोबखाबाय आङो मबे मा नोंथांमोना जाहानाव फैबाथाय माने आननोन बायदि मोननाय नङा आरोना आननोन प्लेस बायदि मोननाय नङा फुरा गावनि बायसा मोनलायलायगोन मानो होनबा सिनायजोबखानाय नालाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय दायो जोङो न'निफ्राय गुवाहाटियाव थांनोसै मा हरफादों फिसिनाया आं नोंथांमोननो दिन्थिनो र' नानि मा हरदो देलाय देखायलाय बोरो मा हरदो आयौ माइरङा देलाय माइरं बेफोरो माइरं गोजा 2 बस्ता ओमफ्राय 3 बस्ताबो माइरं ओमफ्राय नारजि माबा माबि हरसोदो मामाया मा गैया दायो बाबा बाय बाय So guys, मा लाखो आं माइरंखौल' देखायनो हाबाय दा मोनहैखांबा दिन्थिनोसै आं मा लाखो न'निफ्राय दायो थांग्रोनोसै गरमथार